बोसोन बिजाबनि 18नि 22 आं गाहाय सिरिखौल' फरायदों। बेयाव ओरैबायदि बुंनाय दङ, जाया हिन्जाव मोनो एबा फिसाय मोनो बियो इसोरनि महान अनुग्रहखौ लाभ खालामो। इसोरा गावनि राव फरायनाय, हाबानि आसनाव जिरायनाय, हाबाखौ बरायनो लाबोनाय, हाबाखौ समायहोनाय नोंथांमोन बयखौबो फोरबोनि नामाव हामबायसै। इसोरा बोर गोनां खालामथों। आरज खालामबावदोनि आरज खालामनि गोथार ओनसोलादों जोंनि सोरजिगिरि आफा इसोर नोंखौ मान होनानै नोंनि आथिं गुदियाव खर' गंग्लायै नोंनि आथिंखौ हमनानै खुलुमबाय आफा। दिनैनि दिनाव जाय गथ'फ्रा बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननायनि उनाव बिसोर जे दिनै जुलि जानांगौ, नों जे दिनै बिसोरखौ गोदान न'खर दाखांनांगौ, बे सम आरो थारिख दिन नों थिग खालामखानाय बादि आफा गोथार आसनाव जिरायनानै नोंनि बोरखौ मोननो अपेक्षा खालामदों। अ इसोर नोंनियाव आर खावलायदों, नोङो नोंनि गोलाव आखाइ नों फोलावदो। नोंनिहै जानानै बे गोथार खामानिखौ मावनो आं गावखौबो नोंनि आथिं गुदियाव दोनबाय। आफा नों आंखौ लादो, आंखौ नों बाहायदो आरो बे अनजाग्रा फिसाफोरनि सायाव नों नोंनि बोर नों ला। बेल' नङा आफा, दिनै हाबाखौ समायहोनो फैनाय, नोंखौ हेफाजाब खालामनो फैनाय साफ्रोमबो नोंनि फिसाला फिसाजोफोरनि फारसे बे हाबानि गेजेरजों नों गोबां बोरखौ लाबोफादों। हामबाय होनानै नों दिनै सासेल' बासायगिरि फारौ जिसु ख्राइस्टनि नामाव आमेन। जोङो इसोरनि गोथार बाथ्रा फरायदोनि बे जाबाय जागायजेननाय 2:18 22 आरो 30फोरखौ फरायनानै जों खोनासंनि। उनाव फोरबो इसोरा होनबाय, मानसिया हारसिङै थानो गाहाम जानाय नङा, आङो बेखौ हेफाजाब खालामनो बेजों गोरोबनो सासे लोगो दानानै होगोन। 22-23 आरो इसोरा आदमनिफ्राय बख'नाय खोमाय हाराखौ सासे हिन्जाव दानानै आदमनो लांदों। बेखौ बिगोमा खालामनानै दिनां दिन इसोरनि बाथ्राखौ मानिनानै नों जेब्ला सोलि नोंनि जिबननिफ्राय नोंनि न'आव समायनाया, गोजोननाया, रंजानाया जेब्लाबो रंजाय। देरहासात आबौ नोंखौ मा खालामनो सानदों दिनै इसोरा? इसोरा जोंनि बिगोमा, दा गावनि गाहायाव नोंखौ सासे बिगोमा फसंनो सोरनि बिगोमा? इसोरा गोदान न'खर बेफोरनि गेजेरावहाय जोङो स्थापन खालामो। बे न'खरनि नोंखौ बेनिखायनो बुंदोंना आदि बुस्थु अनिस्ताय 18 बुंनाय दं, अब्राहामा धार्मिकब्लाबो बुंदों, अब्राहाम नोंनि उन जोलैया इसोरखौ गिनो, धोरोमिया जिउ खांनो आरो इसोरनि लामायाव थाबायनो बेखौ बिथोन होनो थाखाय आं दिनै नोंखौ सायख'बाय। आबौ दिनै इसोरा गावनि गाहायाव नोंखौ सासे बिगोमा फसंनो थि खालामो। बिगोमानि दायित्वआ मा? बेखौ एसे उनाव बुंनोसै।
Dorina बेना नोंखौ मोनसे आरोबाव इसोरा गिदिर बिबान होनानै नोंसोरखौ दानाय बे न'खरखौहाय समायना लाखिनो थाखाय गोजोनै लाखिनो थाखाय इसोरा पृथिबीनि गेजेरावहाय नोंखौ हौवा होननानै हौवानि अर्थ जाबाय गोथांफोरनि बिमा बादिखौ इसोरा जों दिनै ध्यान खालामगोन आफा इसोरा हाबाखौ माबादि होआमोन आरो हाबानि सायाव इसोरा मा बोर लाबोआमोन आरो हाबा जाखांनायनि उनाव हौवा गोदाना हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ थैसो थांसो माबोरैहाय दैदेननांगौ सालायनांगौ आखाइ हमलायनानै इसोरनि स्थापन खालामनाय बे न'खौ समायना लाखिनांगौ बाइबेला फोरोंनाय बादि नोंसोरो परामर्शखौ होनाय दा बुंनो लानाय हाबानि ओंथिखौ इसोरा मानो दिनै बे हाबानि अनुष्ठानखौ स्थापन खालामो दा इसोरनि मानसिनि लागै मावनाय खामानिया जाबाय जों जाय खोनाबायना इसोरा गावनि खुगाजों सृष्टि खालामनाय बे बुहुमखौ बे खनबासो मोजां जाबाय मोजां नुबाय होदों आन्था मानसिखौब्ला हानि हाद्रिखौ लानानै दै फिसिनानै अति परिश्रम खालामनानै मानसिखौ नायफाम बिलाइफाम गाव बादि दादों आरो श्रीमान देरहासात नार्जारी श्रीमती दरिना दैमारिनि आगदा आखाइखौ हमनानै नों दिनै बेखौ गावनिनो बिबायना हिन्जाव खोमा लानो बेजों लोगोसे इसोरनि स्थापन खालामनो हाबानि नियम बादि नों बेखौ दुखु सुखु सहाय खालामनो बेनि अभाब नों सानफ्रोमबो सुफुंनानै होनो आरो बेनि प्रतिनो गावखौ गथायसोला लाखिनो आरो इसोरा नोङो जेसेबां सम थांनानै थागोन बे समसिम नों गुबुन हिन्जावसाफोरनिफ्राय गावखौ थहोदोनो दिनै इसोरनि सिगाङाव आंनि सिगाङाव बिसाय साखिफोरनि सिगाङाव नों बेखौ समायलायोना अब्ला आंनि उनाव बुंदे बयबो खोनासंसै बुं आं दिनै बे गासै आयदाफोरखौ पालन खालामनो इसोरनि सिगाङाव मण्डलीनि सिगाङाव आङो समाय लायो आरोबाव श्रीमती दरिना दैमारि श्रीमान देरहासात नार्जारीनि आखाइखौ हमनानै आरो इसोरनि स्थापन खालामनाय हाबानि नियम बादि नों बेखौ दुखु सुखु सहाय खालामनो मान आदर खालामनो बेनि गोसोनि गारायजों सानफ्रोमबो सिखारनानै होनो आरो बेनि प्रतिनो गावखौ गथायसोला लाखिनो आंनि बुंनांगौआ बेनो बयबो खोनासंसै आं दिनै बे गासै आयदाफोरखौ पालन खालामनो समाय लायो दा नोंसोरो गाव गावनि खुगाजों इसोरनि सिगाङाव मा बुंनानै समायखेरा लाखो दिनै देरहासाना बुंदों दरिना आं जेरैबायदि इसोरनि बोसोनखौ मोनबाय इसोरनि राव आं सोलोंबाय बेखौ आं थैसो थांसो नोंनि सायाव बाहायसिगोन दरिनाबो दिनै बुंदों आं जेरैबायदि इसोरनि बोसोनखौ मोनबाय इसोरनि राव आं सोलोंबाय बेखौ आं थैसो थांसो नोंनि सायाव बाहायसिगोन होननानै इसोरनि सिगाङाव आंनि सिगाङाव बिसाय साखिफोरनि सिगाङाव नोङो बेखौ समायखेरा लाबाय आं दिनै डिक्लेयार खालामदों बयनिबो मिथिसार होदों दिनै देरहासात नार्जारीनि हिन्जाव दरिना दैमारिया जाबाय दरिना दैमारिनि फिसाय दिनै देरहासात नार्जारी जाबाय आं बेखौ दिनै बयनिबो मिथिसार होनाय जाबाय आं दिनै बे गासै आयदाफोरखौ पालन खालामनो समाय लायो दा नोंसोरो गाव गावनि खुगाजों इसोरनि सिगाङाव मा बुंनानै समायखेरा लाखो दिनै देरहासाना बुंदों दरिना आं जेरैबायदि इसोरनि बोसोनखौ मोनबाय इसोरनि राव आं सोलोंबाय बेखौ आं थैसो थांसो नोंनि सायाव बाहायसिगोन दरिनाबो दिनै बुंदों आं जेरैबायदि इसोरनि बोसोनखौ मोनबाय इसोरनि राव आं सोलोंबाय बेखौ आं थैसो थांसो नोंनि सायाव बाहायसिगोन होननानै इसोरनि सिगाङाव आंनि सिगाङाव बिसाय साखिफोरनि सिगाङाव नोङो बेखौ समायखेरा लाबाय आं दिनै डिक्लेयार खालामदों बयनिबो मिथिसार होदों दिनै देरहासात नार्जारीनि हिन्जाव दरिना दैमारिया जाबाय दरिना दैमारिनि फिसाय दिनै देरहासात नार्जारी जाबाय
आं बेखौ दिनै बयनिबो मिथिसार होनाय जाबाय आंगोनि आंगो हिन्जाव होननानै आं नाजावबाय दोरिनायाबो दिनै बुंगोन देरहासात आं नोंखौ दिनै गावनि आंगोनि आंगो दिनै गिरि होनानै नाजावबाय बा मोनसे से आरो सानारिफ्रा आखाइखौ जरा गैयालाबानो जायो बेनि ओंथिया मा जोंनिफ्राय नोंसोरनि अनलायनाया जरा गैयैफोरबादि गोथौ गोथौ अनलायनायजों दोरिना गोग्लैयोब्ला देरहासातनो दिखांनांगोन देरहासातआ गोग्लैयोब्ला दोरिना नों दिखांनांगोन दा गोग्लैनायखौ माखौ बुंनाय जादों गाग्लिना गोग्लैनायखौ बुङाखै दुखुआव सुखुआव ना जेब्ला सहाय खालामनो नांगोन जेब्ला बिदि खालामगोन अब्ला नोंसोरनि उनाव समायनाय गोजोननाय रंजानाया जेब्लायबो थाबाय थागोन बेनिखायनो देरहासातना दोरिनानि आगसि आखाइनि गोलै आथिंनि सिङाव थानानै गावनि आंगोनि आंगो हिन्जाव होननानै नों दिनै बेखौ नाजावनानै लानो थांखिदों नोरखोनि लामाजों बोलांनो हास्थायबाय नोंखौ साबधान जादो नों गावनि जिउआव जों बयबो आखाइखौ बोन्दो आरो दोरिनाया देरहासातनि आगदा आखाइनि गोलै आथिंनि सिङाव सोनानै गावनि आंगोनि आंगो गिरिबा फिसाय होननानै नों दिनै बेखौ नाजावनानै लानो हास्थायदों जिसुनि बुंनायखौ नों गोसोखांदो जों बयबो आखाइखौ जायखौ नों नेवसियो बियो नोंखौ हास्थायो बियो जिसु जायखौ नों बावगारो बियो नोंखौ अनसायो बियो जिसु जायखौ नों नेवसियो बियो नोंखौ हास्थायो बियो जिसु जायखौ नों बावगारो बियो नोंखौ अनसायो बियो जिसु मिथिया नामानो जोहोला मिथिया नामानो सिखोला मिथिया नामानो जोहोला मिथिया नामानो सिखोला दिनै 1 तारिख 2023 मायथाइनि समाव देरहासात आरो दोरिना जि हाबा जाबाय बेनि सार्टिफिकेट होनाय जासिगोन बे जाबाय देरहासात नार्जारी बिफाया जाबाय श्रीश नार्जारी बिनि बार्थडे 15 तारिख नभेम्बर 1993 गामि जाबाय इसोरां खंग्रि Post Office Tukrajar Police Station Ronikata आरो District BTR Sirang BTR Assam Dorina Demari बिफानि मुं जाबाय टिपेन दैमारि आरो बेनि बार्थडे 6 एप्रिल 1999 गाम भिलेज Kalbari Police Station Sorapara Police Post Office Udalguri District Udalguri na District Udalguri BTR Assam
हाबा होग्रा रेभारेन्ड पल नार्जारि दा बे सार्टिफिकेटखौ आङो Dorina नोंनो होनाय जाबाय बेखौ नों आजावनो हासै दे जों बयबो आखाइ खबदो इसोरनि नोजोरा नागारबाय थाथों आरो बिसोरो गावनि बोरजों बिसोरखौ खांनानै दैदेनलायबाय थाथों दा बेनि जोलै जों बिखौ आरज खालामो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आरज खालामफानो हागोन गोथारसिन अनसलादों जोंनि सोरजिगिरि आफा इसोर जोंखौ मान होबाय जों नोंखौ बाख्नायबाय आफा मानो होनब्ला प्रभु नों देरहासार Dorinaनि जे हाबानि सम बेखौ थि खालामनाय बादिनो दिनै नोङो आफा नोंनि गिदिर दयाखौ होनानै हाबानि आसनाव फज'नानै नोङो नोंनि नियमजों आरो नोंनि बाथ्राजों प्रभु बिसोरखौ दिनै हाबा होबाय बेनि जोलै आफा नोंखौ हाजारसे हामबायखौसो आफा फोथायनाय थाबाय नोङो नोंनि अननायखौ बिसोरनो जेब्लायबो होलायबाय थागोन नोङो नोंनि अनुग्रहजों आफा नों बिसोरखौ खांबाय थागोन मोजांनि आर्थिउनि नांगौमानिखौ नों होलायबाय थागोन प्रभुनि साराखिनो नोंनि सिगाङाव बिसोर गाहामै थांनानै थाथोंसै नोंनि सिगाङाव नोंखौ खुसि खालामनानै थानांगौ हानायफोरबादि जेरैबादि नोंनि बोसोरखौ मोनबाय Derhasat Dorinaनि फारसे मावनो गोनां खामानिखौ नोंनि बोसोरनिफ्राय मावफुंसै Dorinaya apa dari derhasatनि सायाव मावनो गोनां खामानिखौ बे मावफुंसै नोंनि बोसोरखौ सिगाङाव दोननानै apa नोंखौ सिगाङाव दोननानै प्रभु बिसोरो संसार जानो हाथोंसै प्रार्थना खालामदों apa बिसोरनि दुखु सुखुआव नों नायदो अबाहा अभिजों नों सुफुंदो बेमार आजार जागोन apa बिसोरनिफ्राय गोजान खालामदो नों गोजोनै बिसोरखौ संसार जानो हाथोंसै apa बेनि जोलै प्रभु जोंनि आखाइफोरखौ बे गथ'फोरखौ गथायनाय जाबाय नों लादो जेथिं लादो नोंनो नोंनि रावाव बुंखानाय बादि नों नोंनि गोथार गांखंआव बिसोरखौ बोजबनानै संसाराव थासान्दियाव गासैथिंनिफ्राय रैखाथि होनानै प्रभु नों बिसोरखौ गोजोनै लाखिगोन जोंनि न'आव सारायफैबाय हामबायसै आफा जोंनि नाम फोजाबथों हामबाय होनानै नों जोंनि सासेल' बासायगिरि Father Jesus Christ in heaven. Amen. जायखौ नों बावगारो इयो नोंखौ अनसायो बियो जिसु ओइ सुबुं नों माखौ लाना देरगादों बिबारनि समान जिउखौ लानानै नों बे संसाराव
ओइ सुबुं नों माखौ लाना देरगादों बिबारनि समान जिउखौ लानानै बे संसाराव ओइ सुबुं नों मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ मानसिनि जिउआ एसे मिनिदो एसे मिनिनानै हो
Oy subung nang maku lana dergadeng bibarni soman juku lana neng be songsara Oy subung nang maku lana dergadeng bibarni soman juku lana neng be songsara Oy subung nang sini jiwa bifangni bilai badi isra firiyubla siri langgani jiwa mansini jiwa thasolaini dei badi bobe somau buktin jagan siri langgeng miti soa faidanang jisuniau gurei jananai mengeneng getang nijiu Faidanang jisuniau gurei jananai mengeneng getang nijiu Oy subung nang Jesus Lamb of God Jesus Lamb of संसार निधन दौलत रां रुफाखौ लानानै देरगादों नामा नोङो संसार निधन दौलत रां रुफाखौ लानानै देरगा जादों नामा नोङो नाथाय जिउआ नोंनि अरायनि नङा बुहुमाव नाथाय जिउआ नोंनि अरायनि नङा बुहुमाव हामुआरि नोंनि जिउआ दान्दिसेल' बुहुमाव थांफिनलांगोन इसोरनियाव हामुआरि नोंनि जिउआ दान्दिसेल' बुहुमाव थांफिनलांगोन इसोरनियाव ओइ सुबुं नों माखौ लाना देरगादों बिबारनि समान जिउखौ लानानै बे संसाराव ओइ सुबुं नों
जों नोंखौ सिबियो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा जिसु बाख्नायो जों नोंखौ सिबियो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा जिसु ओ आंनि इसोर ओ आंनि जिसु ओ जोंनि इसोर ओ जोंनि जिसु फैदों जोङो नोंनि जोमैसानिफ्राय गाज्रिब्ला बिरखोलांगोन लोगोसे सोरगोआव नोंजों थाहैगोन देंखोनि बैसोरजों रोजा रोजा आयफोर समायनायजों बुंफबगोन बेसे गोजोननाय जागोन बेसे बेसे अनजानाय जागोन बेसे समायना ओ आंनि इसोर ओ आंनि जिसु